लोगोफोर इउक्रेन रासिया जि वार सोलिबाय थादों बेनि नोंथांमोना मोनसे आपडेट लानानै फैदों आरो बेनिफ्राय जों मा सोलोंनो हायो आं बेखौ नोंथांनो खिन्थागोन। दिनै नोंथांमोना नुनो मोनदों थामथि सान दावहानि जे दिनैनि थासारियाव इन्डिया सोरखौ मदद खालामगोन, ना नेट'नि बायदि थांगोन, ना इउएसएनि बायदि थांगोन, ना रासियानि बायदि थांगोन, ना इउक्रेननि जि माने मानबीय जि अत्याचार माने थासारि नुदों बेखौ नुनानै इउक्रेननि जाना जों थांगोन। मा जानि थाखाय चाइनाया रासियाखौ मदद खालामखो, मानो इउक्रेननि जाना बाथ्रा बुंनो हायाखै, चाइनाया मानो रासियाखौ सापर्ट खालामखो बेखौ नोंथांमोना थारैनो बुजिना मोननो हागोन आंनि बे भिडिअनिफ्राय। इउक्रेननि हादरगिरि जेलेन्स्की बिथाङा बुंदोंमोन मा जोबथा थै थरथिंसिम दावहा नांगोन। इउक्रेननि रैखाथिनि थाखाय रावनिबो मदद मोनाबाबो, इउर'पियान इउनियन, नेट' बा इउएसएनि जेबो मदद मोनाबाबो जोबथा थै थरथिंसिम दावहा नांगोन गावनि हादरखौ रैखा खालामनो थाखाय। बिथाङा मा मावदों बे साननायाव? बिथाङा माखासे साधारन सुबुंफोरनो जायफ्रा आर्मिनि जेबो ट्रेनिं गैया बिथांमोननो मा खालामदों, हाथियार रानदों, राइफल रानदों। आरो बिथाङा बुहुमनि जेसेबां पावारफुल हादरफोर दं गासैनिफ्रायबो मदद बिदों, इउक्रेनखौ रैखा खालामनांगौ होननानै मदद बिदों। बे साननायनि गेजेराव बार बार फनजों ससियेल मिडियायाव फैनानै, बार बार निउस मिडियायाव फैनानै बिथाङा प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों मदद बिदों। इउएसए, नेट', इउर'पियान इउनियन, बेबायदिनो इन्डियानिफ्राय मदद बिदों। बेनो जेसेबां पावारफुल हादरफोर दं बुहुमाव गासैबो माने मदद बिदों। नाथाय नोंथांमोना नुनो मोनदों रावबो बिथांमोनखौ मदद होनो फैयाखै। ना इउएसए, ना नेट', ना इउर'पियान इउनियन, ना बेबायदि निउक्लियार पावार्ड कान्ट्रिफोरा सोरबा मदद खालामनो फैदों। बिथांमोना मात्र मोनसे खामानि मावबाय थादों, मा? सेंसन, इक'नमिक सेंसनखौल'सो एसे गोरा खालामबाय थादों। लोगोसे रांखान्थि भाबै मदद खालामनायनि खोथा होदों, लोगोसे हाथियार मदद खालामगोन होननानै बुंदों। इउएसएआबो हाथियार मदद खालामगोन होननानै बुंबोदों आरो खालामदोंबो। आरो माखासे नेट' कान्ट्रिसफोरखौथ' नुदों गावसोरनि बर्डारावसो मा माने नेनानै थादों, जेन गावसोरनि हादरखौ रासिया एटाक खालामनो हाया। नाथाय जोबथा थरथिंसिम दावहा नांगोन होननानै मा जानो, इउक्रेननि राजथावनि कियेभसिम रासियानि आर्मिया सहैबाय। आरोबाव बेयो माने सानसेनि खामानि। जुदि जेलेन्स्की बिथाङा सारेन्डार खालामाबा थारैनो बेखौ सेनानै लानो आरोबाव बांद्राय गोब्राब नंला होननानै आं बुंगोन। जाबायदि बम बारुद मिसाइल जों एटाक खालामदों रासिया, माने इउक्रेना आरो बारा दिननि आलासि नंला। स' बिदिब्ला जायफोर हादरफोरा रैखाथि होनायनि माने खोथा होदोंमोन बैफोर हादरफोरा स्पेक्टेटर्स जानानै नाहरग्रा हिसाबैल'सो नायहरबाय थादों, गाव गावनि हादरनिफ्राय थानानै नाहरबायल'सो थादों होनना बुंनांसिगोन। जायफोर बाथ्रा खुगाजों बुंबोबाय थादोंमोन बै पावारफुल कान्ट्रिफोरा, माने स कल्ड पावारफुल कान्ट्रि, बेफोर हादरा दिनै सब मुग दर्शक जानानै नायगासिनो थादों। थारैनो जोबोर लाजिनांथाव। बै पावारफुल हादरफोरा जायफोरा निउक्लियार पावारनो, जायफोरा इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइलजों लेसनो, जायफोर हादरफोरा माने इक'नमियाव जोबोर स्ट्रंनो, बैफोर हादरफोरा टेक्न'लजियाव जोबोर स्ट्रंनो, जोबोर माने बोलो गोरानो, गोहो गोरानो, बिरदोंनो बिसोरनो बहुत। नाथाय दिनै बिथांमोना साहस खालामनो हायाखै रासियानि खाथियाव। चाइनाया बे बिथिङाव मा मावदों? चाइनाया मा पार्सनेल मेटार होननानै, इउक्रेन आरो रासियानि गेजेरनि मेटार होननानै एरायनानै थाबाय। आरो चाइनाया माब्लाबाबो सापर्ट खालामनो हाखाया। मानो होनोबा चाइनाया सापर्ट खालामनो हायैनि जाहोना जाहैबाय मा, चाइनायाबो ताइवानखौ गावसोरनि होननानै लायो। ताइवान हादरा बे मोनसे दिप हादर, बे हादरा चाइनानि मोनसे बाहागो होननानै गावसोर लायो। बेनिखायनो दिनैनि थासारियाव जुदि रासियानि हेंथायै बाथ्रा बुङोबा बा इउक्रेननि जानानै बाथ्रा बुङोबा चाइनाया फिउचाराव जिहेतु ताइवानखौ बिथांमोना बेबायदि सेनो थांगासिनो दं, सेनो थांनायाव फिन बे जेंनायावनो मोगा मोगि जागोन, बे प्रब्लेमावनो जेंना जागोन। बेनिखायनो दिनैनि थासारियाव रासियाखौ जुदि सापर्ट खालामोबा, रासियाखौ जुदि रावबो जेबोआनो खालामनो हायाबा, रावबो प्रटेक्टखौनो खालामनो होबथानोनो हायाखैबा, फिउचाराव जुदि ताइवानखौ बिथांमोना सेनो थाखाय जुदि बेबायदि एटाक खालामो, अब्ला मोनसे बुंनो स्कप थागोन। रासिया जुदि इउक्रेनखौ बेबायदि मोनथाम टुक्रा खालामनो हायोबा, सेनो हायोबा, जर्जियाखौ जुदि मोनथाम टुक्रा खालामनो हायोबा, इउएसएआ जुदि बुहुमनि बायदिसिना हादरखौ एटाक खालामनो हायोबा, इराक, सिरिया, आफगानिस्तान, सौदि आरब बेफोरबायदियाव जुदि एटाक खालामनो हायोबा पिसनि मुङाव, पिस माने गोजोननि नामाव, अब्ला चाइनाया मानो हाया? बे बाथ्राखौ स्कप लानो थाखाय चाइनाया माब्लाबाबो इउक्रेननि जाना बाथ्रा बुंनो हानाय नङा। बेनिखायनो रासियाखौ सापर्ट खालामदों बिथांमोना। आरो मोनसे बाथ्रा, बिथांमोना इन्डियानि अरुणाचल, लादाखनि खाथि खाला ओनसोल, बेबायदि माखासे बर्डार एरियाखौ, जायखौ एलएसि होनना बुङो, बै एलएसि एरियायाव फिउचाराव बा अरुणाचल बेखौ फिउचाराव सेनायनि मोनसे टारगेट दं। बेनिखायनो रासियाखौ जुदि मदद खालामोबा मा जागोन, बिथांमोनाबो मोनसे स्कप मोनगोन। जुदि रासिया इउक्रेनखौ बेबायदि खालामनो हायोबा, अब्ला चाइनायाबो इन्डियानि सायाव एटाक खालामनो हायो। बे मोनसे इन्टारनेशनेल पलिटिक्स। आरो दिनैसिम ब्लादिमिर पुतिन बिथाङा मा खालामदों? ब्लादिमिर पुतिन बिथाङा बुंदों, हाथियार दाल द' इउक्रेन, हाथियार गार, सारेन्डार खालाम, हाथियार गार, नङाबा जारिमिनाव जाफेरि खोनाफेरि जाथायनि थाखाय थियारि जा।
बा बेबायदि जाथायजों मोगा-मोगि जानो थाखाय थियारि जा। आरो इउक्रेनखौ रासिया एटाक खालामनायाव सोरबा जुदि गुबुन हादरा फैयो, जायखिजाया हादरानो जाया मानो, सुपार पावारानो जा बा जायखिजाया हादरानो जाया मानो, माने सेम थासारिजों मोगा-मोगि जानांगोन। बेबायदि बुंनानै रासिया ब्लेक सीआव जापाननि मोनसे जाहाजखौ एटाकबो खालामदों आरो बरबाद खालामनानै होदों। जिहेतु जापानाबो रासियानि सायाव सेंसन लगायनानै दोनदों। आरो ब्लादिमिर पुतिन बिथाङा इउक्रेननि आर्मिखौ मोनसे बाथ्रा बुंदों जे जिकुनु राहायै दा थानाय सरकाराव थानाय जि पलिटिकेल पार्सनफोर बिसोरखौ बोखार, ताकता पलट खालाम आरो बे गोहोखौ ला, पलिटिकेल पावारखौ आखायाव ला, हादरखौ खुंनायनि गोहोखौ ला आरो अब्लासो रासिया सावरायगोन। बेजों लोगोसे रासिया मोनसे खामानि मावलांदों मा, इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइलखौ इउक्रेनसिम लानानै थांदों। बर्डारसिम लानानै थांदों, इउक्रेननि बर्डारसिम माखासे इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइल ट्राकजों रोगाना लांनाय नुनो मोन्दों। लोगोसे मोनसे प्रपेगेन्डाबो जानो हागौ बा साइकोलजिकेल वारफेयारबो जानो हागौ। बेयो मा, FOAB फादार अफ अल बम, बेखौबो होनाय जानो हागौ कियेभआव, इउक्रेनाव। बेबायदि मोनसे बाथ्रा ओंखारदों निउसाव। लोगोसे इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइलखौ लाना थांनायखाबो मोनसे रोखोमनि प्रपेगेन्डा वार नङाबा साइकोलजिकेल वारफेयारानो जागोन बेयो। खारन इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइलखौ इउक्रेनाव बाहायनो खुनु गोनांथि गैया। आं सानो इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइलखौ लांनायनि जाहोना जाबाय नेट'नि आर्मिफोरा जिहेतु गाव गावनि हादरनि बर्डाराव फैबाय, बिसोर जुदि माबा मोनसे जाहोनाव जुदि एटाक खालामनो हागौ बा एटाक खालामनायनि मोनसे मुड लानो हागौ, बेखौ डमिनेट खालामनो थाखाय मोनसे साइकोलजिकेल वारफेयार गेलेदों होननानैसो आं सानगोन। स' जानो हागौ इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइलनि खुनु गोनांथि गैया इउक्रेनखौ सेनो थाखाय। खारन इउक्रेननि राजथावनि कियेभनि बर्डारसिम जिहेतु आर्मियानो सहैखाबाय, बेवहाय बिनि गोनांथि गैया। आं सानो FOABनिबो गोनांथि गैया, फादार अफ अल बमनिबो गोनांथि गैया। जास्ट आं सानो बेयो मोनसे मा, साइकोलजिकेल वार, जेन सिगिनानै सिगिसग' खालामनानै सोरबा जुदि इउक्रेनखौ मदद खालामनो नागिरदोंबा बिसोरजों गोजानाव थायो। दिनै जों जोबनायाव मोनसे बाथ्राखौ मिथिनो मोनबाय मा, जाय बाथ्राखौ जेलेन्स्की बिथाङा बुंदोंमोन जे जोबथा थै-थरथिंसिम दावहा नांगोन, नाथाय दिनै बिथाङा 3थि सानावनो रायलायनायनि थाखाय, सावरायनो थाखाय, गोरोबथा खालामनो थाखाय राजि जाबाय। आरो ब्लादिमिर पुतिन बिथाङाबो सावरायनाय टेबोलाव फैनो थाखाय राजि जाबाय। नाथाय दावहाया जोबाखै, दावहाखौ फोजोबनाय जायाखै। बे सावरायनायनि गेजेरजों मा रिजाल्ट ओंखारो बे हिसाबैसो सिज फायार जागोन बा दावहाया दोनथ' जानो हागौ बा बे साक्सेस जायाबो जानो हागौ। जियानो जा मानो मोननै हादरनि गेजेराव सावरायनानै मोनसे सल्भ खालामोबा मोजां जायो बुहुमनि हादरफोरनि थाखाय। बेबायदि जुदि दावहा 30 दिन बा 1 बोसोर जुदि बेबायदि दावहा नांबाय थायोबा नोंथांमोना मिथिगौ गासै हादराव मुवा बेसादनि दामा माबायदि बारायगोन। आरो मोननै हादरनि गेजेराव दावहा जानाय लोगो लोगो गासै बुहुमानो भुगिनांगौ जायो। दा बेखिनियाव जोंनि भारत हादरा मा जाहोननि थाखाय इउक्रेनखौ मदद खालामनो हाया, बा रासियानिबो जाना बुंनो हाया, बा रासियाखौबो गारथारनो हाया, USA निबो जाना बुंनो हाया, बा USA खौबो गारथारनो हाया। इन्डिया माब्लाबो दावहाखौ सापर्ट खालामबोआखै। जोंनि जारिमिना बुङो जे इन्डिया अरायबो शान्तिनि पुजारी, अरायबो शान्तिखौसो सापर्ट खालामबोदों गोदो गोदायनिफ्रायनो। जियानो जा मानो दिनैनि थासारियाव इउक्रेना जाबायदि हालात जादों, इन्डियानिफ्रायबो मदद बिदों, नाथाय इन्डिया इउक्रेनखौ मानो मदद खालामनो हाया, थोंजोङै मानो मदद खालामनो हाया। मानो होनबा जारिमिनखौ जों जुदि नायोबा ओरैबायदि नुयो, इउक्रेना माब्लाबाबो इन्डियानि मोजांखौ हास्थायफेराखै। 1998 मायथाइयाव पखराननि जि स्माइलिं बुद्ध जि निउक्लियार बम टेस्ट खालामदोंमोन, थरबा निउक्लियार बम टेस्ट खालामदोंमोन, बेवखौ माब्लाबाबो सापर्ट खालामाखैमोन इउक्रेना। टेररिज्मनि बेलायाव इन्डियानि सापर्टआव माब्लाबाबो बाथ्रा बुंफेराखै, पाकिस्ताननि जानासो बाथ्रा बुंदों इउक्रेना। 1999 मायथाइनि कारगिल वार जानायावबो बिथांमोना जेबो मदद खालामाखै इन्डियाखौ, बा इन्डियानि जाना फंसे बुङाखै। पाकिस्तानखौ जेबो बिथांमोना माने हेंथा राव बुंफेराखै। क्रायजेनिक इन्जिननि बेलायावबो इन्डियाखौ माब्लाबो सापर्ट खालामफेराखै। नाथाय बै क्रायजेनिक इन्जिनखौ दा इन्डिया गावनो बानायनानै लानो हाबाय। बे क्रायजेनिक इन्जिनखौथ' फ्रान्सआबो इन्डियानो नागिरदोंमोन, रासियाबो होनो नागिरदोंमोन, नाथाय USA नि प्रेसाराव मोनाखिसै। पाकिस्ताननि मेक्सिमाम हाथियारा इउक्रेननिफ्राय बायनानै लाबोनाय। टेंकखौनो बुं, फाइटार एयारक्राफ्टखौनो बुं, जायखिजाया बेबायदि गोबां जि हाथियार दं बेफोरखौनो बुं, गासैबो माने बुंनो थाङोबा मेन हाथियारखिनिया गासैबो इउक्रेननिफ्रायनो बायनानै लाबोजोबनाय। स' बेबायदि बिथिङाव जुदि जारिमिनखौ नायनानै जुदि इन्डियाया साना हवानो जुदि इउक्रेनखौ मदद खालामोबा जोंनि थाखाय प्रब्लेम जानो हागौ। रासिया जोंनि थाखाय जोबोर गोजाम पार्टनार हादर, जोंखौ गासैबो खैफोदनि समाव रासिया सापर्ट खालामबोदों आग्लानिफ्राय। बेनिखायनो रासिया बायदि हादरखौ जों गारनानै इउक्रेन बायदि जोंनि जाय जेबो भेलु गैया, बेसेन गैया, बे हादरखौ सापर्ट खालामनानै मा जानो। नाथाय दिनैनि जि दावहानि थासारियाव रासियाखौबो इन्डिया थोंजोङै सापर्ट खालामनो हाया। मानो होनबा
इन्डिया माब्लाबो दावहाखौ सापर्ट खालामफेराखै स' बेबायदि बिथिङाव इन्डिया माने रासियाखौबो दुखु मोनहोनो हाया आरो ओरैबायदि मोनसे थासारि जुदि रासियाखौ सापर्ट खालामोबा USA दुखु मोनगोन नेट'आ दुखु मोनगोन नाथाय ओरैबायदि मोनसे सिचुएसन सृष्टि जादों जे इन्डिया माबा मोनसेथ' बुंनांगोन नाथाय मा खालामनांगोन बेयो भारत सरकारनि आखायाव बाथ्राया जाहैबाय 1994 मायथाइयाव जि NPT सुक्तियाव साइन होदोंमोन इउक्रेना बेयाव जोबोर गिदिर भुल खालामदों बिथांमोना साइन होनामोन बेखौ बै समाव बिसोरनि आखायाव निउक्लियार बम दंमोन बै निउक्लियार बमखौ 1994 नि सुक्ति हिसाबै माने डेस्ट्रय खालामजोब्बाय नाथाय डेस्ट्रय जुदि खालामामोनबा रासिया दिनै इउक्रेनखौ बेबायदि एटाक खालामनो हानाय नङामोन थारैनो स' बे जोबोर गिदिर भुल इउक्रेननि जायनि जाउनाव दिनै माने बेबायदि हालोदखौ मोनदों बबेबा हादराव जुदि निउक्लियार बम थायोबा बै हादरखौ गाग्लोबनो रावहाबो गोहो गैया नर्थ करियाखौ USA दिनै मा खालामनो हादों जेबो खालामनो हायाखै खारन बिसोरनियाव हाइड्रजेन बम दं इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइल दं नर्थ करियानाव जायनि जाउनाव नर्थ करियाखौ अथ'स' बे हादरा जोबोद दुर्बल उइक इक'नमिकेलि जोबोर उइक थेवबो जेबो खालामनो हायाखै दा इन्डियानि थाखाय मोनसे थासारिया बेनो जुदि फिउचाराव चाइनाया जुदि इन्डियाखौ गाग्लोबो बै समाव इन्डिया मा बुंगोन मा खालामगोन बै समाव अब्ला जोङो माखासे जौगानाय हादरफोरनि प्रेसारबो सहायनांनो हायो मानो होनोब्ला रासिया बेबायदि इउक्रेनखौ सेनो हायोबा चाइनायाबो अरुणाचलखौ सेनो हायो बेबायदि मोनसे थासारि सृष्टि जानायनि लामा दं बै समाव जिहेतु इउक्रेनखौ इन्डिया मदद खालामाखै दिनैनि खैफोदनि समाव बै समाव इन्डियाखौबो रावबो सापर्ट खालामनाय नङा खोमा अबयस्से जुदि गोहोगोरा जायोबा रावनिबो सापर्टनि गोनांथि गैया कारगिल वाराव USA GPS डाटा हरनो थाखाय राजि जायाखैमोन जारिमिनखौ जों नायबा नुगोन इन्डियाखौ सोर सापर्ट खालामदों रावबो खालामाखै खैफोदनि समाव इन्डियाखौ रावबो सापर्ट खालामाखै बरन्स पाकिस्ताननि जानानैसो इन्डियानि हेंथायै माखासे माने सापर्ट खालामबोदोंमोन 1990 मायथाइनि निउक्लियार टेस्ट बेवहायबो जेबो सापर्ट खालामाखै इन्डियाखौ सेंसनसो लगायदोंमोन 1999 मायथाइनि कारगिल वाराव जेबो सापर्ट खालामाखैमोन रावबो नङा होमबा चाइनादो इन्डियादो बेबायदि गेजेर गेजेर जाबाय थानो नागिरो बेवहाय माने खुगादोल' बाथ्रा बुङो रावबो सापर्ट खालामनो फैया ओरैबायदि नुदों मोनसे समाव USAबो इन्डियाखौ गाग्लोबनोसो फैदोंमोन पाकिस्ताननि जानानै स' बेबायदि बिथिङाव सोरबा पावारफुल हादरनिफ्राय मदद मोनगोनखौ आसा खालामना लाब गैया बुंनो थाङोबा बेबायदि बिथिङाव रासियासो जोंखौ मदद खालामबोदों खारन इन्डियानि जेसेबां गेदेर गेदेर हाथियार नोंथांमोना नुगोन बेफोरखौ बानायनायाव रासियानि आखाइ दंजोबो स' बेबायदि बिथिङाव बोरैबा नायोबा इन्डियाया इउक्रेननि जानानै बाथ्रा बुंना लाब गैया फिउचाराव चाइनाया जुदि इन्डियाखौ एटाक खालामोबाबो सोरनिबा मदद मोनगोनखौ आसा खालामनानै लाब गैखायाबा दिनैनि थासारियाव इउक्रेनखौबो मदद खालामना लाब गैया मदद खालामनायनि उनावबो बेयो पाकिस्ताननिनो लोगो जानानै थागोन स' बेनिफ्राय नोंथांमोना मा बुजिनो हादों बेनिफ्राय बेखौनो बुजिना लानाया मोजां जे जुदि गोहोगोरा जायोबा जायनियाव गोहो थायो जायनियाव बोलो थायो जायनियाव केपासिटि थायो एबिलिटि थायो बेखौ माब्लाबाबो गुबुना गादबनो हाया नर्थ करियाखौ एसेबां उइक हादरबाबो हाथियारजों गोहोगोरा जानायनि थाखायनो एटाक खालामनो हायाखै दिनै इउक्रेना गोबां हादरनि खुगाजों सापर्ट मोनसेयावबो नाथाय बिथांमोना पावाराव गोहोआव हाथियाराव जोबोर उइक जायनि जाउनाव दिनै बिथांमोनखौ रावबो सापर्ट खालामनो फैयाखै स' बेबायदि बिथिङाव जों मा बुजिनांगोन जों गोहो आरजिनांगोन जों गोहोखौ माबा मोनसे राहाजों सम थानायावनो बांहोनानै लानांगोन बेखौ सोरजिनानै लानांगोन सोलोंथाइ बिथिंखौनो बुं बायदिसिना बिथिंखौनो बुं इक'नमिक बिथिंखौनो बुं जि बिथिंखौनो बुङा मानो जों दा गोजोन थासारि मोननायावनो स्ट्रं खालामनानै लानांगोन गोहो गोरायासो सासन खालामो गोबाङानो बुङो गियान थायोबानो गासैबो जायो नाथाय मोगथाङाव बे जानो हाया जायनियाव गोहो दं बोलो दं हाथियार दं बेसो बुहुमखौ सासन खालामगासिनो थादों स' जोंनि हाथियारा मा जानांगोन जोंनि हाथियारा सोलोंथाइ जानांगोन जों इक'नमिकेलि स्ट्रं जानांगोन जों कालचारेलि स्ट्रं जानांगोन जोंनि थुनलाइया स्ट्रं जानांगोन जोंनि जारिमिनखौ जों बोखांनांगोन जों माखासे मोन्थाइखौ बिनानै सेनानै लानो हानांगोन जोंनि जि थामोनथा बेखौ गेरेमसा खालामनो थाखाय जों जायखिजाया अबस्थासिम थांनो नाजानांगोन दिनै जों जाय सुक्ति मोनदों बर'फोरा बे सुक्तिनि गेजेरजों जों गासैबो जोंनि थासारिखौ जौगाहोनानै लानो नाजानांगोन अब्लासो बिनि उनाव जों नेक्स्ट लेभेलसिम थांनो हागोन